सारमोना नाव होफैदों जों गोजोननाय मोन्दों। जोंनो इयुनाव फिसा फिसौ फोरोंनायनि थाखाय जोंनो दालां गंसे होफैनांगोन सारमोना। दिनैसिम जों 11 बोसोर जाबाय। जोंनि गोदोनि दिनावबो बिहाव बिखुनजोआ माबायदि संसार जाबोदों जों नुवाखै। जों नुनायावथ' दैजों बुंफबनाय 11 बोसोर जाबाय जोङो दिनैसिम दालां गंसे गैया। नावाथ' होफैया नङा होफैदों। जोंथ' नावजों थैजासिमनि थाखाय रायजो जानो हाया। बेखायनो जोङो सारमोननिफ्राय लुगैयो दालां गंसे। स्कुल कलेजनि जेंनाफोरा नोंसिनि गामियाव माबायदि? जोङो स्कुलाव थांनो गोनांब्लाबो गिदिंनानै थांनो गोनां जायो। दै गिदिर देरबा, दै फिसाबा जों दैजोंनो थाङो। दिनै लेंग्रा लेंग्रि दं, जों बानानै लांनो गोनां जायो गिदिंनानै। सारमोना बेखौ अननानै जोंनो दालां गंसे होफैयोब्ला जों गोजोननाय मोनगोन रायजो राजाया। बे नोंसिनि गामिनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा बहा फरायो स्कुलखौ? जोंनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा सोरबा टाउनाव फरायो, सोरबा खाथिनि गामियाव फरायो। आरो बेल' नङा सार, जोंनिया जेरैबो दैजोंनो बुंफबजानाय श्रीलंका सिस्टेमसो। ओरै थां ओरैबो दै, ओरै फै ओरैबो दै। दैजोंनो गिदिंखानाय जोंनि गामिया दै गेजेरावसो होनजायो दा। दै गेजेरनि जायगा मा खालामनो। बेखायनो जोङो दालां गंसे लुगैदोंमोन। बियो बर' आदाबारि रिभेनिउआव गोलैयो। बियो बैग्रिगुरिया गासै 19 न'खर दङ। बे 19 न'खरा बे बैग्रिगुरि गामिया ओरैबायदि मोनसे दिप जानानै दङ, मोनसे आइलेन्ड बायदि थारंजों बेंखन जानानै। साहाथिं थांबाबो थारं, खोलाथिं थांबाबो थारं, सोनाबथिं थांबाबो थारं। बे थारंखौ बारनो थाखाय बिथांमोना गोबां जेंनाजों भुगिबोनांदों। आरो दैज्लां बोथोराव बांसिन बिथांमोना खस्थ' मोनदों। बेखौ बारनो थाखाय बिथांमोना जे हाथाय बाजाराव थांनांगौ, स्कुल फरायसालियाव थांनांगौ, थांनो थाखाय बिथांमोना गोबां खस्थ'जों भुगिबोनांदों। बेखायनो बेखौ बारनो थाखाय नाव नङाबा जेबो राहा गैया। बेखायनो जोङो बिथांमोननि खावलायनाय बादियै जे बिथांमोना सानसे आदाबारि मुगा फार्माव प्रमद सार फैनायाव खावलायदोंमोन, आर'ज बिलाइ होदोंमोन। आरो बेखौ नायनानै जोंनि प्रमद सारा बिथांमोननि बे बेब'स्थाखौ खालामना होनो थाखाय आंखौ खावलायनाय बादियै जोङो थाबैनो गंसे नाव बायनानै जों बे गामिनो होफैदों। आसा खालामदों बिथांमोना आपातत' नैबे नावजों थांलाय फैलाय खालामनो हागोन। दासान्दि बिथांमोना थांलाय फैलाय जे खामानिफोर दङ बेजों बे नावजों सोलिनो हागोन। खिन्थु बेनो सास्टेनेबल बा बेनो मोनसे जेंना सुस्रांनाय नङा। बिनि अल्टारनेटिभ राहायानो जागोन बिनि मोनसे गोदान बा दालां लुफुंनांगोन, जेराव बे गामिया मोनसे दिप जानानै दङ। आरो जे दै बियो थारं दैसाया गिदिरानो। बे थारं दैसानि गेजेरजों जाहाथे जोंनि प्रमद सारा बा आसाम सरकारा बिनि मोनसे दालां लुफुंनायनि बेब'स्थाखौ लायो, होमबासो नैबे बैग्रिगुरिनि गामिनि रायजो राजाखौ जोङो हेल्प होनानै बिथांमोननि जे थांनानै थानाय, बिथांमोननि फरायनाय बायदिसिना खामानियाव जे कमिउनिकेसन बिराद इम्परटेन्ट, बेखौ बिथांमोना बेखौ खालामनो हागोन। नङाब्ला नावा मोनसे टेम्परारि, अब्लाबो जे बिथांमोना जे नावजोंनो आबादफोरखौ सोलिनो हासिगोन। जेखि जाया आं बेखौनो सानो, जोङो नैबे बैग्रिगुरि गामिनि रायजो राजाखौ जोङो बोरै हेल्प खालामनांगौ, मा हेल्प खालामनांगौ, जोङो मा हायो, जों हानायखिनि जों बिथांमोनखौ हेल्प खालामनो जोङो नाजागोन। बिथांमोनजों जोङो गोदोनिफ्राय जोङो सोमोन्दो दङ, जों जरित'। बिथांमोनाबो जोंखौ मिथिगौ, जोंबो बिथांमोनखौ मिथिगौ। बेखायनो बिथांमोननि जेंना जेंगोना जे आंखाल जे बेफोरखौ आं सासे ओनसोलनिनो मावथि बा दैदेनगिरि जानानै आङो बिथांमोनखौ सरकारि भाबे बा आंनि बा जोंनि फारसेनिफ्राय जोङो मा खालामनो हायो, जोङो जेब्लाबो बिथांमोननि जेंनाखौ बा बिथांमोननि आंखालखौ जों सुफुंनो थाखाय जोङो नाजाबाय थागोन।